नों साराखै गिबि गिबियावनो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, बे समावहाय नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ सोरनिबा फेसबुकनि नङाबा इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोना लोगोफोर। आंबोथ' बेखौ फेसबुकआवनो मोननायमोन आरोना। बेखायनो नोंथांमोननि सेरावहाय जिहेथु बेयो रियाल ना फेक बेखौ सोंनो थाखाय बा नोंथांमोननि थाखाय शेयार खालामनो होननानै नैबे मोनसे भिडिअखौ आं बानायनाय जाबाय। जिहेथु नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि थाखाय नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदों, बै आंनि थामनेलजों लोगोसे टाइटेल, बेजोंनो आरो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै, नङा होमब्ला लोगोफोर? थ' जियानो जा लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअनि क्लिपखौ नायलांगोरो आरोना लोगोफोर। थ' नायलांदो। नों साराखै। नों साराखै। थ' लोगोफोर, बेनोमोन भिडिअआ। निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय सोरनि थाखाय आरो मानि थाखाय आं बे मोनसे भिडिअखौहाय लानानै फैदोंमोन आरोना लोगोफोर। जिहेथु थारैनो नैबे कनसिता बर'आहाय फिन खेब रायजोफोरजों बा हिन्जावफोरजों ज' जानानै बुजानायाव बियो थारैनो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय नोंथांमोना मोनथिदोंब्ला अन्नानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो आरो हाजासे मानसिनो शेयार खालामफिनदो, जाहाथे बयबो सुबुंफोरा बेखौ नायनानै गोनो गोथो जायाथों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा, जोबथारनायाव आरो आं बांद्राय गोलाव बुंनानै भिडिअखौ फोलावनो होननानै सानाखै। जास्ट नैबे बे कनजिता बर'नि जिहेथु हमजानानै हिन्जावफोरजों हमजानानै बुजानायखौ आं नोंथांमोननि सेरावहाय रियाल ना फेक सोंनो थाखाय बा नोंथांमोननि सेरावहाय कमेन्ट सेक्सनाव मोनथिजानो लुबैनानै नैबे मोनसे भिडिअखौ आं बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। थ' जोबथारनायाव आरो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामफिननायावहाय आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनावबो निमाहा बिबाय। बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला, बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। So thank you so much आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर। बाय बाय।